बोसोन बिजाब 12 बालाब 7 सिरि साना हुआ बुंनाय बाथ्राया थुंग्रि बादि बौवो आन्थाय गियानिनि बाथ्राया फाहामनो हायो। बोसोन बिजाब 11 बालाब 9 सिरि इसोर गैयै मानसिफोरनि बाथ्राजों नोङो नष्ट जानो हागौ आन्थाय धोरोमनि गियानजों नोङो बासायजानो हागौ। कलसिया 3 बालाब 8 सिरि आन्थाय दा नोंसोरो बे गासैनिफ्राय गोजान जाथारदो जोंफ्रुनाय गाज्रि जानाय बासिनाय लाजि सिं रायनायखौ नोंसोरनि खुगानिफ्राय गारदो। जहन 15 बालाब 17 सिरि आं नोंसोरनो हुकुम होयो नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो। बोसोन बिजाब 16 बालाब 6 सिरि गुरै आरो बिसासि जादो इसोरा नोंनि पापखौ खेमा होगोन फोरबोखौ मानिदो नोंहा जेबो गाज्रि जानाय नङा। साना हुआ बुंनाय बाथ्राया थुंग्रि बादि बौवो होनदों इसोरनि बोसोना। साना हुआ बुंनाय माने इसोरनि बोसोनखौ सानालासेनो बुंनाय बाथ्राया जेरै रागानि बाथ्रा, जेरै गुबुननि गाज्रिनि थाखाय बाथ्रा, जेरै बासिनाय बाथ्रा, गुबुनखौ लाजि फोनांनायनि बाथ्रा, बेफोर बाथ्राखौ इसोरनि बोसोना थुंग्रि बादि बौवोसो होनदों। माने इसोरनि बोसोना माने थुंग्रिजों रुजुदोंसो। जोंनि सोलेराव नंगौ गाराय जाया जानो हागौ नाथाय गोसो सिंनि दुखुआ सैसोनो हायै दुखु जेन सानालासेनो बुंनाय बाथ्राया बेबायदिजों इसोरनि बोसोना रुजुदों। बेनिखायनो साना हुआ बाथ्रा बुंनायखौ नागारनांगौ, इसोरनि हामजायै बाथ्रा बुंनायखौ नागारनो नांगौ। जेब्ला सानालासेनो बुंगोन, सानालासेनो बुङोब्ला इसोरनि हामजायै बाथ्रा बुङोब्ला, जेरै जोंफ्रुनाय बाथ्रा बुङोब्ला, जेरै गुबुननि गाज्रि हिंसा बाथ्रा, जेरै बासिनाय बाथ्रा, जेरै गुबुनखौ लाजि फोनांनायनि बाथ्रा बेफोरखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव गावस्रालायनाया फैगोन। गावस्रालायनाया फैब्ला मा सैलायि जागोन। खारन इसोरनि बोसोनाबो रुजुदों सैनो हायि बेबायदि बाथ्राजों रुजुदों। जेरै साना हुआ बुंनाय बाथ्राया थुंग्रि बादि बौवो होनदों इसोरनि बोसोना। बे थुंग्रि बादि बौवो माने थुंग्रिजों रुजुदोंसो। थुंग्रिया जेरै मानसिया थुंग्रिजों बौजानो हानाय नङा, बे जाहैबाय गोबौ बुस्थु। बेबायदिनो सानालासेनो बुंनाय बाथ्राखौबो खोनासंनो हाया। खोनासंनो हाया माने बै सानालासेनो बुंनाय मानसिखौ सैसोनो हाया, बे मानसिखौ सैनो हाया होननानै इसोरनि बोसोना रुजुदों। बिनिखायनो जोंनि बाथ्रा बुंनाया साबधान जानि। जुदि सानालासेनो बुङोब्ला, जुदि इसोरनि बोसोनखौ सानालासेनो बुङोबा, जाहा ताहा गुबुननि थाखाय गाज्रिनि थाखाय बुङोब्ला सैलायिसो जागोन। इसोरनि बोसोनानो बेखौ परामर्श होदों जेन सानालासेनो बुङोब्ला, इसोरनि हास्थायनाय बायदि बाथ्राखौ बुङाब्ला सैलायनो हायि जागोन। इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों इसोर मोनथियै मानसिफोरनि बाथ्राजों आरो मानसिया नष्ट जायो। जेरै इसोर मोनथियै मानसिफोरनि बाथ्राया जोंफ्रुनाय, गुबुननि गाज्रि हिंसा बाथ्रा, गुबुनखौ बासिनाय नेवसिनायनि बाथ्रा, गुबुनखौ लाजि फोनांनायनि बाथ्रा, बेफोर बाथ्रायानो जाहैबाय इसोर मोनथियै मानसिफोरनि बाथ्रा। बेफोर बाथ्राजों मा मानसिया नष्ट जायो। इसोरनि बोसोना बेखौ मोनथिहोदों। बेनो जाहैबाय सेथि बाथ्रामोन। बिनिखायनो इसोरनि बोसोनखौ सानालासेनो बुङोब्ला गावस्रालायनायासो जायो, गावस्रालायनाय सैलायि जायो। बिनिखायनो जोङो जेब्लायबो इसोरनि बाथ्राखौ सानालासेनो बुंनो नाङा जेन गावस्रालायनाया जेन दाजाथों। बेनो जाहैबाय सेथि बाथ्रामोन। दायो जोङो नैथि बाथ्रायाव थांनोसै। जेब्ला इसोरनि हास्थायनाय बुंगोन, इसोरनि इच्छा बायदि बाथ्राखौ बुंगोन, बै खोनानाय मानसिखौ फाहामनो हानाय बायदि जागोन। फाहामनो हानायजों रुजुदों। फाहामनो हानायजों रुजुनायानो जाहैबाय बै मानसिया जेन नोंनि बाथ्रा बुंनायखौ, इसोरनि इच्छा बायदि बुंनायखौ खोनानानै फाहामनो हानाय माने नोंनि बाथ्राखौ खोनानानै मोजां मोनगोन। इसोरनि बोसोना बे बाथ्राजों रुजुदों। बिनिखायनो इसोरनि इच्छा बायदि जेब्लायबो बुंनो नाजादो, अब्लाना बै खोनानाय मानसिया नोंनि बाथ्राखौ खोनानानै, इसोरनि इच्छा बायदि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै बै मानसिया नोंनि बाथ्रा खोनानायखौ गाहाम मोनगोन। नोंथाङा इसोरनि हास्थायनाय बायदि, इसोरनि इच्छा बायदि नोंथाङा बाथ्राखौ बुङोब्ला, नोंथांनि बाथ्राखौ जाया खोनागोन बे सुबुङा गाहाम मोनगोन। आन्थाय धोरोमनि गियानजों नोङो बासायजानो हागौ। इसोरनि बोसोना जोंखौ हुकुम होदों नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो होनदों इसोरनि बोसोना। बिनिखायनो जेब्लायबो अनज्लायनानै थानो नांगौ। जेब्लायबो गुरै राव बुंग्रा जानांगौ, जेब्लायबो गुरै आखुनि मानसि जानांगौ। गुरै आरो बिसासि जायोब्लासो इसोरा जोंनि पापफोरखौ खेमा होगोन।
फोरबुनि बोसोनखौ जोङो मानिनो नांगौ अब्ला जोंहा जेबो गाज्रि जानाय नङा। जोङो नैथियाव बेखौ सोलोंनो हाबाय जेब्लायबो जोङो अनज्लायनानै थानो नांगौ आरो जेब्लायबो जोङो गुरै जानांगौ। जोङो नैथियाव बेखौ सोलोंनो हाबाय। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। हामबायसै। इसोरनि मोजां दैदेननाया नोंथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै।